दा जोङो बबेसिम दावबायलांगोन नोंथांमोनाबो नायलांफाबायल' थादो। जों नैबे लामाजों दा थांबाय थादों आरो बे लामाया डेन्जार आरो लामाया। बे लामा मोजां, बे लामा मोजांनिफ्राय जोङो एसे बर' गामिजों हाबलांगोन आरो जों बबेयाव थांदो जोंबो मिथिया। नोंथांमोनाबो फैफादो, जोंजों लोगोसे नायलांफाबायल' थादो। सिलसिला लामानिफ्राय एसे डेन्जार लामाजों मिल गया रे बाबा रास्ता दा लामानि थाखायनो फैथारबाय जोंनियाव। जागायबाय बारल'नाया। देखो कितना अच्छा रास्ता है। बेबायदि मोजां लामा आरो साबसिन लामा बहा मोनबावनो। दुब्लि गेजेरनि लामा बे बेसेदि समायना माइ गेजेर गेजेर। जायसो सालायदो बेसो मोजां मोनदो, गाखोग्रायालाय मा मिथिनो। फारनैथिंबो नै नायफा मजा मिला है यार। नोगोद सालायखादो। Guzigumay two side. दा 2 मिनिट लाखाबाय बे लामायाव। टार्निं 200 मिटारल' ओमफ्राय लामा। बिराद समायना लामा मोनफैबाय नै। नोंथांमोना हमदांनो हाबायबो जानो हागौ, जोंनि टारगेटआ जाबाय जोङो दुमनि बाजारखौ बारनानै नैबे सापातबारिखौ बारनानै निकासियाव फुजा जादों। बे फुजायाव टारगेट खालामदों जोङो थांनो। थांबाय, थांनानै जा निकासिखौ जोङो जि बाजार मोनबो बे बाजारावबो बेरायबाय। बेरायखांनायनि उनाव जों जेब्ला फुजा मेलाखौ बेरायबाय, बेरायखांनायनि उनाव जोङो भिडिअखौनो लानो बावबाय। बेनि उनाव फैनानै जोङो नैबे दुमनि सापात मिल खाथियाव दुमनि जिथु मेला आरो फुजा बेयाव जों नायफैबाय आरो बेयाव जोङो दानसे भिडिअबो खालामबाय। जास्ट मोजांसिन लाइटिं जोंनायबो होनोब्ला नैबे दुमनिनि आरो खोब मोजां जादों। बिराद लोब लोब मानसिफोरबो जायो होननानै खोनानो मोनदों। निकासिनियावबो खम नङा, बिराद मानसि जायो आरो जोङो भिडिअखौ लास्लाबनो हायासै। बेयाव एसे बेरायनाया जोंना स्पिडद्राय जानानै जों भिडिअ लायासै। नैबे दुमनियाव एसे लाफैबाय, लोगोसे नै जों नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ नैबेयाव बायफैबाय आरो। दा दिनैनि जा भिडिअ जों थांनायनि टारगेट बेखिनियानोमोन।